खुलुमबाय दिनै 27 जानुवारि 2024 सुनिबार आसाम पुलिसा काछाराव अपारेशन खालामनानै सानै सुबुंनिफ्राय पिस्तल आरो गुलिफोर हमदों। पुलिसा बिसोरनिफ्राय गंसे पिस्तल, गंसे मेगजिन, गरथाम गोथां गुलि, 250 ग्राम जानाय सना आरो मबाइल फनबो हमदों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय मोहम्मद आब्दुल आजिज 34 बोसोर बैसोनि आरो मोहम्मद आब्दुल वाहाब 23 बोसोर बैसोनि। नखरसेनि 4 सुबुङा जिउ गोमादों। कर्नाटकनि सालिम साखाथिनि राजा लामायाव गंसे माइ बस्ता लांबाय थानाय ट्राकआ गुबुन गंनै ट्राक आरो गुबुन गारि फिसाजों जाब्रबथाय जानानै अर खामनायाव 4 सुबुङा जिउ गोमादों आरो गुबुन 8 सुबुङा जोखोम जादों। थैनायफोरा गासिबो नखर गंसेनि। गारि फिसायाव दंमोन। थैनायफोरनि मुङा जाबाय बिमल कुमार, बिनि बिसि माति अनुष्का 22 बोसोर बैसोनि, बिमल कुमारनि बिमादै मन्जु 45 बोसोर बैसोनि आरो बिमल कुमारनि बिबाजै जेनिफार 30 बोसोर बैसोनि। दिनै ब्रैथि बिटिआर गोरोबथा सान एबा बिटिआर गोरोबथा गोजोन गोरोबथानि जि सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बै समाव सुक्ति खालामनाय समाव गासै जिखिनि दैदेनगिरिफोर दङमोन, एबसुनि दैदेनगिरि मानगोनां प्रमद बर' आरो एनडिपिनि दैदेनगिरि मानगोनां गबिन्द बसुमतारी आरो लोगोसेनो जि जोंहा सावरायग्रा फेरेंगा बिथांमोन दङमोन आरो रन्जन दैमारि हानजानि जायफोर दैदेनगिरि दङ, लोगोसे इउबिपिअनि जायफोर दैदेनगिरि दङ, बयखौबो जों हांख्रायनानै दिनै जोङो सानसेनि हाबाफारि लादों। बे समाव रेलि सोलिगासिनो दङ आरो दसे समनि उनाव गेवलां सावरायमेल बा सुक्तिनि बेसेबां दफाफोरा मावफुंजाखो आरो मा दफाफोरा दिनै मावफुंजानायनि प्रसेसआव दङ बिनि सायाव रायजो राजानो जोङो गुवारै आरो गोथौयै मिथिहोगोन। बे एकर्ड डेनि गिबियावनो आङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिम आंनि खुलुमनाय आरो जि आर'जखौ आङो गाबहरबाय। लोगोसेनो जायफोर सहिद एनडिपिनि बे सोमावसारनायाव मुंख्लं जाबाय, एबसुनि सोमावसारनाय, बिएलटिनि सोमावसारनाय, गासै बड'लेण्ड सोमावसारनायाव जायफोर मुंख्लं जाबाय बिथांमोननिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरदों आरो दिनै बिटिआर गोजोन गोरोबथानि साफ्रोमबो बर' फिसाफोरनिसिम, बड'लेण्ड ओनसोलनि आरो आसामाव थानाय बर' फिसाफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरबाय। गुबै बाथ्राया जाहैबाय जे जि थांखिजों गोजोन गायसननायनि थांखिजों गोजोननि बड'लेण्ड आरो खौसेथि गायसननायनि मोन्थोरजों खौसेथिनि बड'लेण्ड आरो जौगानायनि मोन्थोरजों जौगानायनि बड'लेण्ड गायसननायनि जि थांखिजों बिटिआर गोजोन गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन, जोंनि आगुनि आरो दैदेनगिरिफ्रा आरो बे जि सोमावसारग्रा आफादफोरा बे थारैनो मोगथां महराव दिनै जाफुंसारनायनि मोनसे लामायाव फैबाय आरो दिनै जोङो जि सिमां आरो जि थांखिखौ लानानै सुक्तिखौ खालामदोंमोन जे संकसनिफ्राय 5-2सिमनि जि जोंनि सिमा, बे सिमाखौ गहपुरसिम लांनांगौ, सिमुलुगुरिसिम लांनांगौ। 41 गामि थिसननायनि गेजेरजों बे सिमाया दिनै बांबाय आरो 41 गामि थिसननायनि गेजेरजों सनितपुर बिश्वनाथनि बे ओनसोलफोरा उदालगुरि जिल्लायाव दिनै सोसनजाबाय आरो बेजों लोगोसे 2020नि उनाव जोङो गोदान जिल्ला तामुलपुर मोननो हाबाय आरो माखासे जिल्ला जोङो दाबावनांगोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।